इसोरा बाख्नाय जाथों आरो इसोरनि महिमा जाथों। बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमबोनिसिम गिबियावनो आंनि अननाय हामलायनायखौ जासिग्रोहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं होननानै। गोबाव सम जाबायमोन भिडिअ बानायिया, नाथाय दिनै दान्दिसेब्लाबो समखौ दिहुननानै आं मोनसे गोनांथि बिसयखौ फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोसे बिसयखौ बुजिनो नाजा, लोगोसे गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। भिडिअ बानायनायनि खारनानो जाहैबाय मोनसे बिसयखौ आं क्लियार खालामनो सानदों। बे बिसयानो जाहैबाय जिसुखौ फोथायग्रा साफ्रोमबो मा गिर्जायाव इसोरनि बोसोनखौ प्रसार खालामनो आरो फोरोंनो हायो नामा, बा फोरोंनायनि बिबानखौ लानो नांगौ नामा। जिसुखौ फोथायग्रा साफ्रोमबो मानसियानो बा फोथायारियानो गिर्जायाव इसोरनि बोसोनखौ फोरोंनाय आरो प्रसार खालामनायनि बिबानखौ लानांगौ नामा, बा लानो हायो नामा। दा बे बिसयखौ लानानै जोंनि गोबां गिर्जानि लिडारफ्रा बा गिर्जानि फोथायारिफ्रा गोबां गोनो गोथो जानानै फैदों। बेखायनो गोबांबार जों बे बिसयाव गोनो गोथो जानायलाय जोङो सानस्लाबनो हायैयाव गोबां गोरोन्थिखौ जोङो गिर्जायाव दिनै नुनो मोनदों। दा बे बिसया गिर्जानि लिडारफोरनाव बा पालक पास्टरफोरनि गोसोआव मानो जाखांफैयो जे गिर्जानि बयबो मानसियानो इसोरनि बोसोनखौ फोरोंनाय आरो प्रसार खालामनायखौ सोलोंनो नांगौ बा बिबानखौ लानो नांगौ होननानै बे कनसेप्टआ मानो गिर्जायाव दिनै सोमजिखांदों, बा सोरबा लिडारफोरनि गोसोआव मानो जाखांफैदों, आरो बे बिसया जाखांनायलाय दिनै गिर्जायाव मानो साफ्रोमबो मानसियानो बा जिसुखौ फोथायग्रायानो मानो बे बिबानखौ लानांगौ बा लानो नांगौ। बे बिसया मानो दिनै गिर्जायाव उजिखांदों होनना बुङोब्ला गोबां लिडारफ्रा बे बिसयखौ लानानै दिनै माने गोनो गोथो जानानै फैदों जे इसोरा जेरै बुंदों जे जों साफ्रोमखौबो इसोरा गावनि महिमानि थाखाय आरो गावनि सेवा खालामनो थाखाय, खामानि मावनो थाखाय बा मिनिस्ट्रि मावनो थाखाय जोंखौ सायख'दों। दा गोरोन्थिया बै मिनिस्ट्रियावनो, इसोरनि खामानि मावनायावनो। दा इसोरनि मिनिस्ट्रि होननानै बुङोब्ला, इसोरनि सेवा खालामनाय होननानै बुङोब्ला खाले पालक पास्टर जानाय नङा, बा प्रफेट जानाय नङा, एभेन्जेलिस्ट जानाय नङा, अके, बा गिर्जायाव इसोरनि बोसोनखौ फोरोंनाय बा प्रसार खालामनायल' नङा। मोनसे बाथ्राखौ आं क्लियार खालामनो सानदों जे गस्पेल खोन्थानाया बेलेग बिसय, गस्पेल खोन्थानाया बेलेग बिसय आरो गिर्जायाव इसोरनि बायख'खौ फोरोंनाय आरो प्रसार खालामनाया बेलेग बिसय। अके, दा बे बिसयखौ मिथियावनो गोबां मानसिया मा सानो जे जों बयबो इसोरनि बायख'खौ फोरोंनाय आरो प्रसार खालामनायखौ सोलोंनो नांगौ आरो बिबान लानांगौ, जाहाथे इयुनाव जोङो बयबो इसोरनि मिनिस्ट्रि मावनो हायो बा सेवा खालामनो हायो होननानै बे कनसेप्टआ गोबां लिडारफोरनि गोसोआव बा फोथायारिफोरनि गोसोआव जाखांफैदों। बेखायनो बेफोरबायदि दिनै गोनो गोथोआ बा बिबान होनाय बा बिबान लानाया दिनै गिर्जायाव जाखांदों। आरो सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय जे गोबांबार गिर्जायाव जुदि सोरबा मानसिया टेलेन्टेड बा गोरों गोरा बा बियो इसोरनि बोसोनखौ फोरोंनो हाथावथाव बा प्रसार खालामनो हाथावथाव, जेब्ला बेफोरबायदि नुयो अब्ला बिसोरनो बेफोरबायदि बिबानखौ होनाय जायो। अके, दा बे मोननै बिसयावनो गोबांबार जोंनि गिर्जायाव बुजियैयाव गोनो गोथो जादों आरो बेफोरबायदि गोरोन्थिया गिर्जायाव सोमजिदों। दा मोनथाम बिसयखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। सोरबा सासे मानसिया
फालगानो जा पास्टरानो जा सोरबा गिर्जानि लिडार बा सोरबा फोथायारियानो जाया मानो सोरबा सासे मानसिनो बा फोथायारिनो बे बिबानखौ होनायनि सिगां बे बाथ्राखौ गिबियावनो मिथिग्रोनाया मोजां जे मा बेहा इसोरनिफ्राय लेंजानाय दं नामा। इसोरा बयखौबो गावनि मिनिस्ट्रिनि थाखाय बा खामानि मावनो थाखाय लेंदों नंगौ बे बाथ्राया, नाथाय इसोरा जेब्ला लेंदों अब्ला बै लेंनायाव गुबुन गुबुन कलिं दङ, लेंजानाय दङ, जेरै पास्टर, बाइबल टिचार, प्रफेट, एभेन्जेलिस्ट, आपस्टल, राइट, बा सोरखौबा मदद होनाय, आरज खालामनाय, दा बेफोरबायदि गुबुन गुबुन रोखोमनि इसोरा लेंदों। बेखायनो सोरबा सासे मानसिनो फालगानो जाया मानो, लिडारानो जाया मानो, गोरों गोरायानो जाया मानो, टेलेन्टेडानो जाया मानो, गोबां बोसोरनि फोथायारियानो जाया मानो, सोरबा सासे मानसिनो जुदि जोङो बे इसोरनि बाइकखौ फोरोंनाय आरो प्रसार खालामनायनि बिबानखौ जेब्ला जोङो होनायनि सिगां जोङो बे बाथ्राखौ मिथिग्रोनाया मोजां। होग्रायाबो क्लियार जानाया मोजां आरो बे बिबानखौ लाग्रायाबो क्लियार जानाया मोजां जे मा आंहा बे बिबाननि फारसे इसोरनि बोसोनखौ फोरोंनाय आरो इसोरनि बोसोनखौ प्रसार खालामनायनि बिबाननि फारसे आंहा इसोरजों लेंजानाय दं नामा। अके, जुदि लेंजानाय गैयाब्ला गोबां बेवहाय गोरोन्थि जानो हागौ आरो गोनो गोथो जानो हागौ। दा बिनि रिजाल्टखौ आं लास्टाव बुजायगोन नोंथांमोननो, जुदि लेंजानाय गैयाब्ला मा जानो हागौ। अके, दा सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय सोरबा लिडार बा सोरबा गोरों गोरा बा सोरबा जिसुखौ फोथायग्राफोरनो बे इसोरनि बाइकखौ फोरोंनाय आरो प्रसार खालामनायनि बिबानखौ होनायनि सिगां बै मानसिनि टेस्टिमनिखौ जोङो नायग्रोनाया मोजां। अके, बिनि बागै जेब्ला जोङो बाइबेलाव नायगोन, फार्स्ट टिमथि, सेकेन्ड टिमथि, टाइटासाव जेब्ला जों नायगोन अब्ला जों बेवहाय नुनो मोननो हायो, राइट, जे जाय मानसिनो जोङो बिबान होदों बै मानसिनि टेस्टिमनिया माफोरबायदि, मा बे मानसिया बा बिनि लाइफ स्टाइला गनायजाथाव नामा। फर एग्जाम्पलि जुदि गिर्जानि लिडारफ्रा बा गिर्जानि मेम्बारफ्रा जुदि आंनोनो प्रसार खालामनायनि बा टिचिं खालामनायनि बिबानखौ होबाय, अके, दा जुदि आंनि लाइफ स्टाइला, आंनि टेस्टिमनिया मानसिफोरनि गेजेराव मोजां नङा, फर एग्जाम्पलि आं थगायो, अके, आं बहुत फैसानि लब, बा आं सोरखौबा खेमा होआ, आंनि लाइफ स्टाइला पापजों गोदोसोनाय, अके, दा जुदि आं जानो हागौ आं बहुत गोरों, अके, आं गोरों बा आं प्रसार खालामनो हायो जानो हागौ, नाथाय जुदि आंनि लाइफ स्टाइला जुदि गिर्जानि नोजोराव मोजां नङाब्ला आरो आंनो जुदि बे बिबानखौ होयोब्ला अब्ला मा जागोन। अके, अब्ला आं मोजां मोजां बाथ्राखौ बुंनो हागौ, नाथाय गिर्जानि गासै मानसियानो मिथिगौ जे आंनि लाइफ स्टाइला माब्रै। अके, जेब्ला आं स्टेजाव थांगोन, जेब्ला आङो फंनै फंथामसो बाथ्रा बुंगोन बा बुंनायनि सिगांनो गोबां मण्डलिनि मानसिफ्रा आंनि फारसे सानगोन, बिनि लाइफ स्टाइलखौ जों मिथिखागौ, नों जेसेबांखि मोजां बाथ्रा बुङा मानो नोंनि लाइफ स्टाइलखौ जों मिथिखागौ जे नों माफोरबायदि, राइट। दा बेफोरबायदिखायनो बैफोरबायदि मानसिनि थाखाय जोङो माने इसोरनि बाइकखौ फोरोंनाय आरो प्रसार खालामनायखौ जोङो होजाया। मानो होनोब्ला जोंनि प्रसार खालामनाया बा जोंनि फोरोंनाया जेसेबांखि मोजाङानो जाया मानो, अके, जोंनि लाइफ स्टाइलासो मानसिनि जिबनाव इफेक्ट खालामगोन। जोंनि लाइफ स्टाइला जुदि मोजां नङाब्ला जोंनि मोजां मोजां बाथ्रा बुंनाया मानसिफोरनि गोसोआव नांनाय नङा। बिसोरो अलरेडि गावसिनि गोसोखौ बा खोमाखौ बिसोर बन्द खालामना दोनगोन। नों जेसेबां बुङा मानो जों मिथिखागौ नोंनि लाइफ स्टाइलखौ। दा बेफोरबायदिनो गोबांबार मा जायो, गिर्जायाव जे बिबान मोनदोंब्लाबो आरो बिसोरो गोबां गोसो होनानै प्रसार खालामदोंब्लाबो फोरोंदोंब्लाबो बिथांमोननि लाइफ स्टाइलखौ मिथिखानायलाय बिथांमोना अलरेडि माने बिसोरनि प्रसारखौ बन्द खालामो, माने खोमाखौ होथेना लायो, गोसोखौ बन्द खालामनानै दोनो। बेखायनो सोरनोबा बे बिबानखौ होनायनि सिगां
बिबान होग्रायाबो आरो बिबान लाग्रायाबो मिथिनाया मोजां प्रसार खालामनायनि सिगां जे आंनि लाइफ स्टाइला माफोरबायदि। थार्ड पइन्टआनो जाहैबाय जे प्रिचिं बा टिचिं खालामनायनि बेसिक नलेज जोंहा थानांगोन। ओके, प्रिचिं खालामनाय आरो टिचिं खालामनायनि प्रसार खालामनाय आरो फोरोंनायनि माखासे जोंहा माने बेसिक नलेज जोंहा थानांगोन, अब्लासो जोङो बेफोरबायदि बिबानखौ लानो हागोन आरो बेफोरबायदि मानसिनो जोङो बिबानखौ होनो नांगौ। फर एग्जाम्पलि उदाहरन हिसाबै जाय मानसिनो जोङो प्रसार खालामनो थाखाय बिबान होदों बा टिचिं खालामनो थाखाय जों बिबान होदों, बै मानसिया बे बेसिक नलेजखौ मिथिनांगोन जे बाइबेलखौ माबोरै प्रसार खालामनाय जायो बा मेसेजखौ माबोरै थियारि खालामनाय जायो। माबा मोनसे बिसयखौ जुदि प्रसार खालामनो जुदि आं लादोंब्ला बे मेसेजखौ माबोरै थियारि खालामनाय जायो, बिनि कन्टेक्सआ मा, ओके, बेवहाय सन्दर्भ कन्टेक्सआ मा आरो मा बुजायनो सानदों, सोरखौ बुजायदों, दिनै बे मेसेजआ जोंखौ मा फोरमायनो सानदों, बै समाव सोरनो लिरजादों, बेफोरबायदि माखासे बेसिक नलेज थानांगोन। जेब्ला सासे मानसिया इसोरनि बोसोनखौ फोरोंनो जुदि आखायाव लाबायब्ला बा सोरबा मानसिया बिनो होदोंब्ला बै मानसिखौ मिथिग्रोनांगोन जे बिथाङा बेसेबां यग्यता दङ, बेसेबां बिहा नलेज दङ इसोरनि बोसोनखौ फोरोंनो थाखाय। जुदि बेफोरखौ जुदि जोङो नायबिजिराल'सिनो जुदि जोङो सोरनोबा, बे मोनथाम बिसयखौ आं बुंखाबाय, बे मोनथाम बिसयखौ जुदि जोङो नायबिजिराल'सिनो सोरनोबा जुदि फोरोंनाय आरो प्रसार खालामनायनि बिबानखौ जुदि जोङो होयोब्ला निस्सय बे मानसिया माने इसोरनि बोसोन हिसाबै नङा। ओके, जे इसोरा बुजायनो सानदों, बे मेसेजनि गेजेरजों जे मेसेज होनो सानदों इसोरा, जे इसोरा मण्डलिनो बुजायनो सानदों, बे मेसेजानो माने रं जागोन, गोरोन्थि जागोन। जे लामाजों थांनांगौ, जे ट्रेकजों थांनांगौ, बे ट्रेकजों थाङाल'सिनो बेयो गावनि बुजिनाय बायदि, इसोरनि बायदि नङा, गावनि बुजिनाय बायदि बेयो माने बोसोनखौ गोरोन्थियै बुजायगोन। ओके, गोरोन्थियै बुजायोब्ला माने खोनासंग्राफ्रा बे बोसोनखौ जुदि गनायोब्ला, बे बोसोनखौनो जुदि फोथायोब्ला, अब्ला बे मानसिनि गेजेरजों खोनासंग्रा माखासे मानसिफ्रा सौथुगोन। ओके, सौथुगोन। बेखायनो बे बिबानखौ होग्रा आरो बे बिबानखौ लाग्रा मानसिया माने बे बाथ्राखौ बुजिग्रोनांगोन, मा आंहा इसोरनि बोसोनखौ प्रिच खालामनो थाखाय, टिच खालामनो थाखाय आंहा बेसिक नलेज दं नामा, आं बेखौ हागोन नामा। ओके, बेखायनो दिनै बे बाथ्राखौ जोङो क्लियार जानाया मोजां। दा गोबां मानसियानो बुंनो हागौ जे सोलोंनायाव मा गोरोन्थि दङ। नंगौ, सोलोंनायाव जेबो गोरोन्थि गैया, नाथाय सोलोंनाया स्टेजाव नङा। ओके, डाइरेक्टलिनो थांनानै प्रेक्टिकेलि स्टेजाव नङा। जोङो बेखौ बबेबा सेमिनाराव बेखौ जों थिनहरनांगोन बा सेमिनाराव एटेन्ड खालामहोनांगोन, बा गिर्जानि लिडार बा पालक पास्टरफ्रा बिथांखौ माखासे बेसिक टिचिं होनांगोन, बेसिक माने नलेजखौ बेखौ फोरोंनांगोन, अब्लासो माने बिथाङा जेरैबायदि प्रसार खालामनांगौ बा टिच खालामनांगौ, इसोरा जे बुजायनो सानदों, इसोरनि मेसेजआ जेरैबायदि बुंदों, बेखौ बियो सुबुंफोरनिसिम माने मण्डलिनिसिम बियो दैथायहरनो हागोन बा बुजायनो हागोन। बेखायनो लोगोफोर, जों प्रसार खालामनायनि सिगां जोङो बेखौसो बुजिग्रोनांगोन जे बियो गावनि हिसाबै प्रसार खालामदों ना इसोरनि बुंनाय बायदि बिथाङा इसोरनि मेसेजखौ मण्डलिनो फोरमायदों। दा बिसोर जोंनि थाखाय साननांगौनि बाथ्रा। बेखायनो लोगोफोर, जुदि सोरबा मानसिया बे बिबानखौ लानो हास्थायोब्ला बा होनो सानदोंब्ला, गिबियावनो बे मोनथाम पइन्टखौ नायग्रोबानो जाबाय। इसोरजों लेंजानाय आरो मोजां टेस्टिमनि गोनां मानसि, आरो बेसिक नलेज प्रसार खालामनाय आरो टिचिं खालामनायनि फारसे। आरो नोंथांमोना जुदि सोरखौबा सायख'दोंब्ला, अब्ला बिथांमोनखौ नोंथांमोना
ट्रेन खालामबानो जाबाय, बिथांमोनखौ फोरोंबानो जाबाय, बेसिक नलेज होबानो जाबाय जे मेसेजखौ माबोरै थियारि खालामनाय जायो, माबोरै प्रसार खालामनाय जायो, बिथांनि आइ कन्टेक्सआ, बडि लेंगुवेजआ माफोरबायदि जायो, अब्लासो माने बिनि मेसेजआ गनायजाथाव जागोन बा गुबुना बिनि मेसेजनि गेजेरजों बोर मोननो हागोन। नङाबा जानो हागौ लोगोफोर गोबां मानसियानो सौथुगोन बिथांनि मेसेजखौ खोनानानै आरो फोथायनायनि गेजेरजों। आसा खालामो बे बिसयनि गेजेरजों नोंथांमोना क्लियार जाबाय होननानै। इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों।